हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय दे सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों सो नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैदो लोगोफोर सो लोगोफोर आं दिनै मोनसे बर' सिरियालनि बागै आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर सो नोंथांमोना जाय भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दं नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे बर' सिरियाल भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाति दे लोगोफोर सो नोंथांमोन बे आगमा रुवाति बर' सिरियाल भिडिअखौ सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया चेनेलाव रिलिज होदों दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन आगमा रुवातिनि इपिसड 5 खौबो सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया चेनेला रिलिज होना होबाय दे लोगोफोर सो लोगोफोर जाय बिथांमोना बे आगमा रुवातिनि इपिसड 5 खौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअनि डिस्क्रिप्शनाव चेक खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर आरो नोंथांमोन बेबायदिनो माखासे फैनो गोनां इपिसडफोरखौ नायबावनो थाखाय नोंथांमोना सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो मदद मोनोब्ला बिथांमोना माखासे फैनो गोनां पार्टखौबो थाबैनो रिलिज होयो दे लोगोफोर स' नोंथांमोन दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनाय दाबाव दे लोगोफोर गोजोन्थों।